मिनिजानांगौ iyo होनाबो मिनिजानांगौ हा सब समाय मिनिजानाय नङा हा बे iyo होनबाबो मिनिजानांगौ ओमफ्राय सोरजोंबा सिख्लाफोरजोंबाबो माने मोजां मोनजाया सोरबा एक्टरजोंबो बुजाजानांगौ आरो बुंग्रोबावबायसो गाबसा बुजानायखौ लाजला बे दै दाहारजोंनो गाबसा बुखागोन माथो बेलाय आंनि मा दाय दै दाहारनिसो दाय आं बेबायदि बुंबाय थाबा थानाय नङालाय खिन्थु हो एखनबा गामसा बुजाबाय एखनबा ओरैहाय माने नारेंखल फिथाइखौ हेदहोनांबाय एखनबा इउ होननांबाय एखनबा एक्टरजों बुजाबाय एखनबा एक्ट्रेसफोरजोंबो माने जानला मोनला रायजाफ्लांबाय गोसथोनो मोनबाबो गोसथोनो मोना माने बिदासो जायोनो आदाया मानो बांद्राय मिनिखोब्रा लासै लासै जागोन आदाराव बांद्राय मिना गाबनाङा मिनिबाबो गाबनाङा मा मोदै गलायनाय मिनिनाय बिलाय जोङो बे आदा मुसखौ जानानैबो देखायखांबाय आदा मुसखौ जानोथ' गोगोम नांलायोना ओमफ्राय आदा मुसखौ नांलायनाय माने बेखौ माबा पाब्लिकफोर नांलायनायाव माने नंमारगौ नामा मायो बिदि सानो आरो जोंनालाय बे माबा एक्टिंसो बेबायदि होननानै बुंनानै फैफिननांगौ जायो खिन्थु आंना नैबे गथ'खौ हासुनाया बिराद गाज्रि रेकर्ड जादों लोंग्राया बिराद गाज्रि रेकर्ड होबायना आंखौ साला सैमा हासुमारदोंलै होननानै आंखौ खिथाना होदोंब्रा मोगथां मुलुगाव आं हासुथाराखैलै बै बथल फिसा एसे सोना होदों जोङो माबाखौ हासुनाय बायदि नुयोना आहा उहा नङा सैथो बाथ्रासो बुंदों सैथो बाथ्रा बुंनायावबो माबा आहा उहा होननांगौ नामा नारेंखल फिथाइखौ सोर फाग्ला हेट होफेरखो बिसिबा गोजौनिफ्राय नारेंखल फिथाइखौ हेट होबायब्रा आंखौ फिट जाबाय हा दाना ओमफ्राय दाना दाउ होसो नांलायबाय दाउ होसोनायावबो दाना गामसाया गुनानै थांलायबायब्रा बिराद जानला बारला रलखौ होखायो आङो उसुबिदाखा सब समाय रलानो उसुबिदा ओंखायनो एबार आङो माने साइस बाइस मोजां खालामनानै मोजां माने एक्ट्रेसजों मोजां रल लानो गोसो जाबाय हनै जोंना जयन्त सारमोन दं आंखौ मोजां एक्टिंखौनो होआ एनएसडि जाना फैबाय आंखौबो एक्टर खालामजागौ ना शाहरुख बायदि नुयो आंखौबो खानाय मोजांसिन जाबा शाहरुख बायदि नुखायो मिथिबाय गावसोरल' एक्टर जायो ओमफ्राय गावसोरल' एक्टर ओमफ्राय जोंहा एक्टर जानो मोना फाग्ला फाग्लाजोंसो एक्टिं रोङालै बेबायदि गोदाव सोराव जोंखौल' गोदाव सोराव खालामबाय थानानै गावसोरल' मोजां मोजां एक्टिं खालामबाय थानानै जोंखौ मा खालामनो सानदों बिसोरलाय जा बदनामसो जालांबाय थायोना माने बदनामसो ओरै मटर गाखोनो हालालै आङो माबा अट' रिक्साजों नैबे क'क्राझारनिफ्राय दतमासिम थांब्लाबो मिनिजायो दतमानिफ्राय आरो गामिसिम थांबाबो मिनिजायो उमुखसो आहा होनलायो लाजिनाय मोनलायलाङो आंहा एसेबाबो मिनियो आंखौ गेलेबाल'नो होननानै मिनिलांगोन आं नङै बायदि थायो आङो कन्ट्रल खालामनानै थायो आं कन्ट्रल बेबायदि मिनिबाय थानोबा लाजिनाय मोनलायलाङोना नोंसोरबो खालामनाय नङालै दाबायदियाव खोनाबाय प्रमिताबो खालामनाय नङा आं मिनिजाबाय थानानै फाग्लाबो जाम्बा सियान बेबायदि एक्टिंखौ खालामबाय थानाय नङा बिदिनो होनना बुंगोन